31 आगस्टनि सिगां जायफ्रा वर्क अर्डार मोनबाय जायफ्रा खामानि बेयाव होनाय जाबाय होननानै वर्क अर्डार मोनबाय बेल'सो 2024 आरो 25 नि फैसा 31 आगस्टनि वर्क अर्डाराव जुदि गैयाब्ला बे आरो बे 2024-25 मायथाइयाव बे खामानिया जाया। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंदों work order should be completed by all departments 31 August 2024 सरकारि बिथांखि फोसावनायनि सायाव आं बेखौनो बुंगोन नुदों खोनादों बबेयावबा मन्दिर लुनायनि खोथा बबेयावबा कमिउनिटिनि खोथा बबेयावबा चार्चनि खोथा बबेयावबा ओपन स्टेज लुनायनि खोथा बुंदों नाथाय आं दिनै मोनसे खोथाखौ लैखो खालामना बुंगोन आं खोथाजों बुङा आं लेखायाव जेखौ लिरगोन बेखौसो बुंगोन जोंहा बिटिसि निफ्राय मोनसे अर्डार दङ बे अर्डारा जाहैबाय जुननि 11 तारिख होदों बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंदों work order should be completed by all departments 31 August 2024 31 आगस्टनि सिगां जायफ्रा वर्क अर्डार मोनबाय जायफ्रा खामानि बेयाव होनाय जाबाय होननानै वर्क अर्डार मोनबाय बेल'सो 2024 आरो 25 नि फैसा बुजिनाय नङा गुबुना जाय प्रमद बर' सार बिथाङा दिनै मबेयावबा मन्दिर होगोन होनदों मबेबा गिर्जायाव कमिउनिटि होगोन होनना बुंदों मबेबा चार्चआव बाउन्डारि होगोन होनना बुंदों बे बाउन्डारि होगोन कमिउनिटि होगोन अपेन स्टेज होगोन होननाय खोथाया जुदि 31 आगस्टनि वर्क अर्डाराव जुदि गैयाब्ला बे आरो बे 2024-25 मायथाइयाव बे खामानिया जाया बेखौ आं बुङाखै प्रमद बर'नि गभर्नमेन्टआनो लिरनानै होदों बे नोंथांमोना मिडियायाव होना हो जे एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभ माने बै गिर्जानि थाखाय बे चार्चनि थाखाय 50 लाख खामानि होनाय जाबाय होननाय खोथाया मा जानांगोन जुलाइनि 20 तारिखनो जाजोबनांगोन थांनाय जुलाइ थांबाय नङा होमबा दा नभेम्बर बे जुलाइयावनो बिनि नामाव अर्डार गखानाय जानांगोन माने एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल डाबल ए होनना बुङो एप्रुभ जानाय जानांगोन अब्लासो बे खामानिया जागोन नङाबा 2024-25 बे खामानिया जाला आरो मा बुंदों बे खामानिनि थाखाय मावनो थाखाय अर्डार मोननाया आगस्टनि 31 आवनो जाजोबनांगोन जा आगस्ट थांबाय नङा होमबा बे 31 आगस्टआवनो जाजोबनांगोन बेयाव जुदि गोग्लैयाखैब्ला जुदि मोनाखै जेबो लेखा मोनाखैबा बे फाखनल' जेबो गैया बे लिस्टआव गैया बे लेखाखौ आं नोंथांमोननो होनाय जागोन नोंथांमोननो आपल'ड खालामना होबानो जाबाय रायजोखौ थगायनाङा जुदि आं गनायगोन आरो साबायखर बावगोन जुदि थांनाय जुलाइ दानावनो 20नि सिगां जुदि बै चार्चनि थाखाय बै मण्डलिनि थाखाय बै मोनसे मन्दिरनि थाखाय जुदि स्किम एप्रुभ खालामना दोनखादोंब्ला बेखौ आं गनायगोन जुदि बिनि उनावसो जों खालामगोन होननानै बुंदोंब्ला बे जाला कारण प्रमद बर'आ अर्डार होखाबाय बाजेट खालामखाबाय जे 2024-25 मायथाइयाव एथ' खामानिल'सो मावनाय जागोन बिनि उनाव गोदान गभर्नमेन्टआसो खालामगोन 2025 मायथाइयाव थेंक इउ